लाइमोनफोरखौ लानानै इउपिपिएलनि जथुमा फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै इउपिपिएल दोलोनि गोख्रों नोजोर फारफ्रोमबो बिथिङाव दोलोखौ राफोद खालामनायनि थांखिजों इउपिपिएल दोलोनि थाद'नाय गैयै हाबाफारि बिटिसि बिसायख'थियाव गोजोन आरो जौगाथि गायसननायाव हेफाजाब होनो आरो प्रमद बर'खौ फिन सरकाराव लाबोफिननो थाखाय बियाबनि सिङाव थानाय लाइमोनफोरखौ लानानै दिनै मोनसे सांग्रांथियारि सावरायमेल लायो 9 नं बनरगाव ब्लक लाइमोन इउपिपिएल गांखंआ बियाबनि सिङाव थानाय पुथिमारि सुजित नार्जारि गोसोखां सावराय नब्लाङाव दिनै सानजौफु समाव लाइमोनफोरखौ लानानै सावरायो बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि इराग्दाव ब्रह्मआ लोगोसेनो बाहागो लायो बिकेडब्लिउएसनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिअ पि नार्जारिया हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथियो मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि इराग्दाव ब्रह्मआ बेनि गेजेरावबो नोंथांमोना बे लाइमोनखौ लानानै मोनसे गोनां सावरायनाय जादों दा बिसायख'थिया जोंहा 22 तारिख सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दङ बेखौ जों बयबो मिथिगौ रायजो राजाफ्राबो मिथिगौ दा दिनै जोङो जे लाइमोनफोरजों जे सावरायनाय हाबाफारिखौ जों बनरगाव बियाबनि सिङाव जोंनि बे पुथिमारि सुजित नार्जारि कमिउनिटि हलाव लानाय जादों आरो बियो दिनैनो गिबि खेब बे नङा जोङो गोबां सिगांनिफ्रायनो जों लाबोबाय थादों दा बे इलेक्सन खाथिखायसो लादों बे नङा दा सम आरो थासारि इलेक्सनजों माने खाथि गोलैफैनाय हिसाबै हयथ'बा माने जोंखौ साननो हागौ जे इलेक्सन खाथियावसो लाइमोनफोरजों सावरायनाय हाबाफारिखौ लादों होननानै दा जोङो गासै 40टा बियाबाव मोनसे डिसिजन लानानै जोङो हाबबाय थानाय जादों दा दिनै हाबै जोङो बनरगावआव हाबबाय आरो एसे उनाव जोङो सालाकाथियावबो बे प्रग्रामखौ लानाय जादों दा बेयाव जोङो खुब गोजोननाय मोन्दों लाइमोनफोरजों जों जे इन्टारेक्सन जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लानानै खुब गोजोननाय मोन्दों कारना जाहैबाय लाइमोनफ्रा दिनै बनरगाव समिस्टिनि सिङावबो जेरै गुबुन गुबुन समिस्टिनि लाइमोनफ्रा जेरै माने पलिटिकेलि फारसे जेरोखोम माने एवारनेस फैबाय दा जोंनि बनरगावनि जे लाइमोनफ्राबो राजनितिक फारसे माने सांग्रां जाबाय कारना जों सावरायनायनि गेजेरजों मिथिबाय दा बिथांमोना बुंदों जे फैबाय थानाय समाव जाहाथे माने राफोद दैदेनगिरियानो आरो खनसेबाव जोंनि सरकारखौ जाहाथे सालायो बेखिनिखौ बयबो जोंनि बनरगावनि लाइमोनफ्रा बेखौ माने गोसो गोरबोआव मोनसे आसा दङ कारना जाहैबाय प्रमद बर' सारखौ बे 5 बोसोराव जे बिथांनि जे थांखि लानानै जे खामानि मावनाय बिथाङा जे लाइमोनफोरनि थाखाय जेरैबायदि खामानि मावदों जेरैबायदि माने डिसिजन लानाय खामानि मावदों जेरैबायदि माने भबिष्यतआव मोनसे भिजन लानानै खामानि मावदों बिनि फारसे माने जोंनि लाइमोनफ्रा खुब एट्राक्सन जादों जायनि थाखायनो दिनै जोङो बनरगावनि सिङावबो जों मिथिनो मोनबाय जे लाइमोनफ्रा एकदम लोब इउपिपिएल दोलोनि फारसे मोनसे आक्रोशन जानायखौ देखायदों जिहेतु नोंथाङा सारा बिटिआर नाङैनो इउपिपिएलनि जिहेतु दिनै थासारि माबायदि नुदों नोंथाङा लाइमोन दैदेनगिरि हिसाबै दा आङो जे दिनैफ्राय प्रेसिडेन्ट जादों बिनि सिगांबो आं मिथिखागौमोन जे दिनैफ्राय आं प्रेसिडेन्ट जादों फ्राय आङो 40टा समिस्टियाव गिदिंजोबाखैब्लाबो माने फ्राय अभारअल माने खबरखौ लानायानो जाहैबाय दा दिनैनि थारिखआव फ्राय जोङो नुनो मोन्दों मेक्सिमाम जोङो माने 25निफ्राय 30नि गेजेराव जों देरहागोन बाराखौबो जों बुङा 40टाखौ मानो बुंनो नङा होमबा 25निफ्राय 30नि गेजेराव देरहागोनखौ जों नुदों आरो सिंगेल मेजरिटि हिसाबै जों सरकार दागोन बे एकदम दिनैनि थारिखआव स्पष्ट जिहेतु नोंथाङा बनरगावनि सासे दैदेनगिरि बनरगावखौ उद्धार खालामनो थाखाय नोंथांमोननि इउपिपिएलआ माबायदि दा दिनै जोंहा बिजाथिजों लोगोसे जोंहा माने जोंनि जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ जाय फाराफारि खामानिखौ मावबाय थानाय जादों दा हयथ' जोंनि कअर्डिनेशना हयथ' सिगाङाव जों ज' मावाखैब्लाबो जोङो आलादायै माने गावबा गाव चेनेलनि गेजेरजों जोङो खामानिखौ मावबाय थानाय जादों दा जोङो दिनै नुनो मोन्दों बनरगाव हिसाबैबो माने जोंनि रायजो राजाफ्रा खुनु गोनो गोथोआव गैया दिनै सिगाङाव जेरै दंमोन दिनैबो बिदिनो दङ माने जोंनि जे सिगांनि जे हिसाबफोर जोङो सार्भे खालामनानै जे हिसाबखौ जों मोन्दोंमोन बे हिसाबा दिनैसिमबो गांसेबो हेरफेर जायाखै दा बिनिफ्रायनो रोखा जायो जे बनरगाव समिस्टियाबो जे 22 तारिखआव जे एकदम इलेक्सन जेला थांगोन बनरगाव समिस्टियाबो देरहानाया एकदम दिनैनि थारिखआव स्पष्ट क'क्राझार जिल्ला हिसाबै गासै 6टा समिस्टि दङ बेयाव जोङो मेक्सिमाम जोङो मोनब्रैखौ जों सानदों माने मोननैयाबो एसे गोसो होब्लानो माने जों बेखौ देरहानायनि लामायाव दङ दा जोङो मोनब्रैया एकदम दिनैनि थारिखआव स्पष्ट